खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बिटिआर सोरखारजों खुंजानाय सेथि सा सानजा समाजारि हाबा कनक्लेव 2025आव सीएम प्रमोद बर' बिथाङा बाहागो लादों। इन्टारनेशनेल ससियेल वर्क डे जों लोब्बा लाखिनानै इन्डियान आवाज फाउन्डेशननि हेफाजाबजों गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बिटिआर सोरखारनि बानजायनायाव सेथि सा सानजा समाजारि हाबा कनक्लेव 2025खौ खुंफुंदों। हायुं गेजेरारि समाजारि हाबा सानाव इन्डियान आवाज फाउन्डेशननि हेफाजाबाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बिटिआर सोरखारजों खुंजानाय सेथि सा सानजा समाजारि हाबा कनक्लेव 2025आव बाहागो लानो मोननानै गोजोननाय फोरमायथिदों। बिटिआरनि गाहाय प्रमोद बर' बिथाङा समाजारि सोलायनायखौ दैदेननायाव सुबुं आरो एनजिअफोरनि मुंख'जाथाव नाजानाया जोंनि फाहामनाय गोरोबलायनाय आरो सुबुं समाजजों दैदेनजानाय जौगाथायनि थांखिखौ दावगाहोनायाव मख'जाथाव बिहोमा होयो आरो जोंनि बिटिआर सोरखारा समाज सिबियारिफोरखौ गोहो होनाय आफादफोरखौ गोख्रों खालामनाय आरो गासै ओनसोलाव समाजारि खौसेथि लाबोनो थाखाय नाजाथाबगासिनो दङ होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। थाफ्लि बना जौ लोंनाय गोदान मेथाइनि मिउजिक भिडिअखौ दिनैनि सानाव नोंथांमोना आनायनिया ब्रह्म इउटुब चेनेलाव नुनो मोनसिगोन होनना आनायना ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। बाथौनि गुदि नेमखान्थि सानथौ बायदि बायदिफोरखौ नायबिजिरसंनायनि गेजेरजों आन्डारस्टेन्डिं बाथौ रिलिजियास अफ दा बड'स बिमुंजों बाथौ धोरोमारि गांसे बिजाबजों लोगोसे नों आंनि दोंसे खन्थाइ बिमुंजों गांसे खन्थाइ बिजाब दिहुननानै फोसावदों। सेरफांगुरि जनता कलेजनि जारिमिन बिफाननि लोगो बिबुंगोरा डक्टर बारदैसिला नार्जारि बिथाङा मैया बेलासियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दुहराय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कारिगावआव दुहराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देलायमांग्रा गयारि आरो माखासे दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव डक्टर बारदैसिला नार्जारि बिथाङा बे गांनै बिजाबखौ बेखेवनानै होबाय। HSLC एबा मेट्रिक आनजादनि समाज बिगियान आयदायाव फरायसाफोरा एक्सट्रा मार्क मोनगोनखौ मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 17 मार्च खालि फेसबुक लिभनि गेजेरजों फोसावदों दि HSLC फरायसाफोरा गावसोरनि समाज बिगियान आयदायाव उफ्रा नाम्बार मोनगोन होननानै। जनाय ओनसोलाव फिन सनमिलित घनशक्ति दोलोनि माखासे मावथिफोरा कंग्रेस दोलोनि सोद्रोमाफोरखौ थांनाय मैया गाग्लोबदों होनना खौरां मोननाय जादों। भुबन पेगुआ कंग्रेस दोलोखौ मिथिं खुंनो बन्द खालामदों होननानै दाय होदों कंग्रेसनि मावथिफोरा। गोलाव सम बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव मेंनो रोङै गावनि रोंग'थिजों बावसोमना खामानि मावबोनाय खिलिखां ब्रह्मखौ बिदाय होनायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन पर्बतजरानि खुंजानो गोनां सेथि बोसोरसालिया जथुमानि थावनिखौ सोलायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन पर्बतजरानि 22 मार्चआव जानो गोनां खुंगा सेथि बोसोरसालिया जथुमाखौ काजिगावनि कमिउनिटि नब्लाङाव खुंफुंनो थि खालामनाय जादोंमोन, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय थावनिखौ सोलायनानै बे सानखालिनो पर्बतजरा जिल्लानि सिङाव थानाय काजिगाव ITI साखाथिनि ADIC मावखुलियाव लानाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय मायनावफुरि फालाकाटा गामिनि सुनिल नार्जारिनि बिसि जुनु खाख्लारिया गोमानानै दङ होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सुनिल नार्जारि आरो जुनु खाख्लारि सानैबो हारियाना स्टेटनि साननि एक्सपर्ट 10 माइलस्टन कम्पानियाव खामानि मावोमोन, नाथाय थांनाय 2024 मायथाइनि 11 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमानानै दङ जुनु खाख्लारिया। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय जुनु खाख्लारिखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 7082701847 आव फोनांजाब खालामनानै फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। MCLA रेवा रेवा नार्जिहारिया BJP दोलोनिफ्राय ओंखारनो लाइजाम गथायबाय होनना खौरां मोननाय जादों। कमिटि नब्लां गैयाब्ला गामि ओनसोलाव मेल मिटिं खालामनो उसुबिदा जायो। बेखौ नोजोर लाखिनानै प्रमोद बर' दैदेननाय UPPL सोरखारा बिटिआर ओनसोलनि गासैबो बियाबफोराव
गंसे गंसे कमिटि नब्लांखौ लुफुंनानै होगासिनो दङ। बे कमिटि नब्लाङानो जमदुवार बियाबनि सिङाव थानाय बल्लमजरा गामियावबो लुफुंजाबाय। बे न'खौ थांनाय मैया जमदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि कअर्डिनेटर दजेन राभा बिथाङा बेखेवनानै होदों। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि आरो जमदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे कमिटि नब्लांखौ गासै 17 लाख रांजों लुफुंनाय जादों होनना खौरां मोननाय जादों। बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथियाव सफैनाय लोगो लोगोनो दोलो सोलायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङसै। बेबायदिनो सोलिफु दाननि थांनाय 15 खालार सानखालि जमदुवार बियाबनि सिङाव थानाय सिन्द्रिजरा नारखोबिल गामिनि माखासे रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोआव हाबहैदोंमोन। बे सोद्रोमाफोरा थांनाय मैया इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय होनना मिथिनो मोन्दों। बिपिएफ दोलोआव हाबहैनानै इउपिपिएल दोलोआव फैफिननाय सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा थांनाय 15 खालार सानखालि सिन्द्रिजरा नारखोबिल गामिनि माखासे रायजो राजाफोरखौ जेबो मिथिया हसिया बिपिएफ दोलोआव जयनिं जाहोदोंमोन। जेबो मिथियै जाउनाव बिपिएफ दोलोआव हाबहैनाय सोद्रोमाफोरा मैया फिन इउपिपिएल दोलोआव फैफिनबाय। बे सोद्रोमाफोरखौ मैया गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, जमदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल आफादगिरि सुलेलाम नार्जारि, गाहाय नेहाथारि अनिल मुर्मु बिथांमोना बाहागो लानानै बरनानै लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।